हाबाया नांगौबायदि गोसो गोरोबलायनानै जायासै जुलि। दिनैनि बे लोगो मोनजेननाय समाव नों मानो बिदि बुंदों फैलाव? बे दिनाव बुङाब्ला माब्लाथो बुंनो जुलि? खोन्थानो गोनां बाथ्रा दंब्ला दे खोन्थादो। जुलि, आइया नोंखौ गावनि गोसोजों बिहामजो महरै लाबोआखै। जानो हागौ बियो नोंखौ गोबां सैया सैया खालामगोन। आं बेफोरखौ जेबो साना फैलाव। बिहामजो जानो फैदों, बिहामजो महरै आं न'खरखौ सामलायगोन। नों थानायाव आंहा बेफोरखौ जेबो साननाय गैया फैलाव। आइखौ लानानै आं गिनाय दं जुलि। आइया गावनि गोसोजों खामानि मावनो मोनाब्ला गोजोना। जागोन फैलाव, बेफोर गासैखौबो नैबे जुलिया थिग खालामगोन। लोगोसे नों थायोब्ला गासै जेंनाया आंखौ जेबो खालामनो हानाय नङा। आं बायदि फौजि हाग्रानि मावजिखौ नों माबोरै मोनबाय थानो जुलि? जाबाय दे, आरो जेबो दाबुंसै।